बिथाङा दंफैयो गरकास गामियावहाय जितु दिनैनि जे जाथाय बे बिपिएफनि आफाद खुंनाय समावहाय बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरा आरो बिपिएफनि बिजाथि थासेयाव बनजार दैमारि थासेयाव दिनै नैबे गरकास गामियाव मोनसे जाथावि जाथाया जानानै थांदों बे सोंखारिथावना बेनिखायनो दिनैनि नैबे समावहाय टंला दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बिनि सायावहाय मा फिनजाथाय बुङो बेखौ खोनाना लाग्रोनि। दिनै नैबे खालिंदुवार समस्तिनि सिङावहाय नैबे गरकास होननाय गामियावहाय जोंनि खालिंदुवार समस्तिनि बिपिएफनि एक्स एम बनजार दैमारिनि नेतृत्वआव दहायबावसो बेहाय इलेक्शननि मेल जाना थाङो। बे मेलावहाय बनजार दैमारिजों बिथांनि माखासे लालु पालु माखासे गुन्दागिरिफ्रा फैफानानै नैबे गामिनि थागिबि अलंबार कसारिखौ माने ओरैबायदि गाज्रि माने प्रहार खालामो गाग्लोबो। बिनि सायाव जोङो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बे जाथायनि सायाव जोङो सोंखारियो मुगैयो निन्दा खालामो आरो बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि जोङो प्रसासननि खाथियाव जों दाबि दैखांदों जे 24 घन्टानि गेजेराव बे माने दायनिगिरिखौ माने हमनानै साजा होनांगौ। आरो फारसेथिंहाय जोंनि खालिंदुवार समस्तियावहाय ओरैबायदि माने इलेक्शननि खोथाखौ लानानै ओरैबायदि दुंहावहाव मोनसे थासारि सोलिगासिनो दङ जायनिखि माने बिपिएफ बनजार दैमारिनि दैदेननाय माने TCLCCनि बारग' चेयारमेन दैथुन बड'सानि दैदेननायाव बिथांमोनजों माने ओरैबायदि माने गुन्दाफ्रा माने जोंनि UPPLनि एबसुनि बिबानगिरिफोरनि सायाव माखासे दाबि धमकी होनाय सिगनाय सिगिनाय दानथारनो बुथारनो माने धमकी होनाय बेबायदि थासारिखौ बिथांमोना खालामगासिनो दङ। नाथाय जों UPPL हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनैसिम थोरजो हमनानै दङ। जोङो आयेननि सायाव फोथायो जोंनि मोनसे गोथार मोनसे आयेन दङ। बे आयेननि सायाव जोंहा मोनसे बिसास दङ आरो आयेनखौनो जोङो नेनानै दङ। जुदि आयेना जोंनि बुंनाय आरो खावलायनायनि सायाव जेबो एक्सन लायाबा जोङो टटेलि जोंनि रायजो राजाफ्रा जि खालामनांगौ बिनि सायाव रेडि जानानै दङ। आं बे गरका गामिनि गासै रायजो राजासिम बेखौनो बुंनो खावलायो अबसे आहा मोनसे थानानि आयेनगत हिसाबै मोनसे दायित्व दङ। बे जाथायखौ खोनानो आंबो फैदों जिहेतु गणतन्त्र देशआव बयहाबो मोनथाय दङ आरो बे 15 बोसोर बिपिएफनि जितु रायजो खुंनाय बिपिखौ सालायनाय गासिबो मिथिखाबाय आरो बिनिखायनो गोबां रायजो राजायानो बे मोनसे सेन्सखौ नागिरदों आरो बिनिखायनो बे गरका गामियाबो मोनसे खौसे जानानै बे बिपिएफनि दैदेनगिरि पार्टिनि मानसिखौ बेयाव बिसोरनि फाखन खोनासंनो लुगैयाखै। बिसोरो बेयाव जुहुर जुलुम बेदर जाहोनानै फुस्लायनानै मिटिं खालामनो नागिरदोंमोन आरो बिसोरखौथ' जिबायदि बाथ्राखौ बिसोर राजनितिनि सायाव फुरा महराबो खोनासंनो गोसो गैला आरो बेनो बे खोनासङैनि जाथायखौ लानानैनो बे UPPL हान्जानि मोजां मोननाय जोंनि इयुनि पार्टि अलंबार बर' बिथांखौ नाख्रा नास्रि खालामदोंनो। आं बेखौ सासे आंहाबो मोनसे गणतन्त्र देशआव मोनसे भट होनायनि अधिकार थानाय हिसाबै पार्टि मोजां मोननायनि अधिकार थानाय हिसाबै आं बिपिएफ पार्टिखौ गोख्रों सोंखारिदों आरो बिथांमोना कुनु जाथाय गुबुन गामियाव थांनानै बेबायदि गाज्रि जाथायखौ खालामनाङा आरो बिसोर हसाखि गणतन्त्र देश हिसाबै भट बिनायनि अधिकार दङब्ला मोजां खामानि मावनानै रायजो राजाखौ बुंनानैसो भट बिनांगौ। नाथाय बिथांमोना बे मोजां बाथ्रा बुंनानै भट बिनायनि कुनु मोन्थाय गैला आरो जि बुजिबोनांगौ रायजो राजा बुजिजोबखाबाय। आनकि बे UPPL पार्टियाबो बुजायनायनि कुनु माबायानो गैला गासिबो रायजो राजा ग्रासरुट लेभेलनिफ्राय आनकि एकदम सेन्ट्रेल लेभेलसिम गासिबो मिथिजोब्बाय बिसोरनि कार्जकलापखौ। बेनिखायनो बे बर' गामियाव फ्रायानो जोंनि खालिंदुवार समस्तियाव बे बिपिएफ हान्जाखौ सोनायनि हाबनायखौ बन्द' खालामनायनि मोनसे थांखि लादों बिसोरनि कार्जकलापखौ नायनानै आरो बेबायदिनो मावबोगासिनो दं। बिथाङा बे जाथायखौ लानानै मा खालामगोन मा खामा सोरखौ मा हागोन मा खामा बिदि उद्दिस लागासिनो दङ। जायखौ दुरबल मोनदों बेखौ जेनेखे हायो सिगिनानै सोरखौबा थाखा फैसाजों फुथारनानै बेबायदि खामानि मावबोगासिनो दङ। गोख्रों बिसोरखौ मुगैदों आरो सोंखारिदों आरो बेबायदि जाथायाव जाहाथे आयेनगत हिसाबै मोनसे जोंहा मोनसे सरकारि दङ। बेनिखायनो जोंनि बे ओनसोलनि बे एरियायाव गोग्लैनाय
टंलानि उसिगां खावलायदों बे जाथिखौ गोख्रों राहा लानांगौ जायखायना बेबायदि आरो खनसेना खननै नङा बेबायदि जाथायखौ खालामबाय थादों बिथांमोना आरो जायहा खालामदों बिनि मुंखौ साहाय होनाय जागोन आरो बेखौ गोख्रोङै आयेनगत हिसाबै राहा लानांगौ जुदि राहा लायाबाथ' निस्सय खालिन्दार समितिनि गासै बर' रायजो राजाफोरा बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन बेखौ साहाय नुखाबाय बेखौ आं दिनै बे नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों आं बुंनाय जाखाबाय आरो बे स्राखा माबा मोनसे समस्या फैगोन बेनिखायनो गोख्रों जायहा बिदि उदखारि खामानि मावदों अयथासार खालामदों जोंनि गेजेराव दाङाबाजि लादों बेखौ थाबै एरेस्ट खालामनांगौ होननानै आं आयेनगत हिसाबै खावलायो आरो आंनि बुंनाय एसेनोसै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जा जाथाय जाना थांबाय जोंहा कालिंदुवार समस्तिनि जोंहा माने इयुथनि जा अलंबार कसारिनि उपराव जा मोनसे जोंहा बे माने गरकास गामियाव बे माने मा बुंनो माने बेबायदि जाथाय जानाया जोंनि माने जाथिया जाबायदि दावगानांगो जों दिनै मोनसे गोजोन गोरोबथा खालायनो हादो बै गोरोबथाखौ दिनै महर होनो थाखाय लोब लोब रायजोआ जोंदो बाहागो लानानै जोंनि UPPL राजनितिक हान्जाखौ सरकार दानायाव दिनै बयबो मदद होदो दिनै आरो जोंबो बुंनांगोन दिनै जोंनि दोलोआ सरकार दानाया रोखाखा आरो बेयाव रावबो फेलें खालायनो हाया दिनै अबाबो दिनै मोनसे जोंनि गेजेराव बै गोरोबथायाव जा NDB बिथांमोनाबो दङमोन दिनै बिथांमोनाबो दिनै हाग्रा बंग्राखौ गारनानै हान्जानि बे सिलायफोरखौ गारनानै न'खराव फैजोब्बाय मोनसे जोंनि गेजेराव सान्थि मोनसे परिबेक जों मोननो हाबाय आसामाव फैनानै बिथांमोना रायजोफोरखौ दम होनानै रां माबानानै अमा बेदर जाहोनानै दिनै मेल खुंनो नागिरबावदोंमोन बेयाव दिनै रायजोआ एसे बिथांमोनखौ बुंनायाव रागा जानानै जोंनि मानसिखौ फैनाया दिनै प्रमान जादो आइनावबो मियाबो जोङो एजार होदो भारतनि गेजेराव बे कालप्रिटखौ हमनांगौ आरो बनजारखौबो हमनांगोन बिथाङानो लोब्बा दङ बेयाव आरो बिथाङा लोब्बा थानानै जोंनि मानसिखौ बुजा होदो नाथाय जोङो बेखौ खेबसेयाव गनायना लाया जोङो फिननि साजा होगोन आरो दिनै सरकारनि आयेननि मदद लानानै जों बैखौ दिनै भारतनि गेजेराव हमनो नाजागोन बहाय खारनो बनजार दैमारि बिथाङा कालिंदुवारानो बिथांनि समस्ति बिथाङा खारनो नागिरबाबो खारनो हानाय नङा सोरबा आरो बिनि बिथांमोननि हान्जानि जानानै जोंनि अलंबार बाबुखौ फैदो खिन्थु जोङो बेखौ निमाहा होआ जों बयबो गोख्रोङै थांखि लानानै हमथारगोन दिनैनि भारतनि गेजेराव बयबो गोख्रों जा बेखौनो आं खावलायबाय आं दुखु फोरमायदो सासे जोंनि बिजाथि जानानै बेबायदि जाथाय जानायनि थाखाय आरो दुखु फोरमायनो नांखागोन जोंहा बेबायदि अस्ट्रनि थासारिखौ जोङो बिदाय होखाबाय बेबायदि थासारिनि समायाव मोजां थासारिखौ लानानै बिथांमोना इलेक्सन बाहागो लानायखौ जों लुगैदोंमोन बिथांमोनाबो हायोबा देरहाथ' बुंनो गोनां जेबो गैया नाथाय बेबायदि थासारिखौ जों दिनै कन्डेम होदो आरो बेबायदि थासारियाव आयेननि सहाय लानानै जों देरहासार जाखागोन आं बेखौ खोन्थानाय थाबाय गोजोन्थों।